सम्पूर्ण मिथ्या अपप्रचार आं 28 नং सिलाश्री मनोबंकुल केन्द्रनि दलेर निर्वाचित प्रार्थी आंनि मुं दनसेन त्रिपुरा जे आंनि मुङै अपप्रचार चले माने 28 नং सिलाश्री मनोबंकुलनि केन्द्रेर प्रार्थी आईएनपीनि नमिनेशन उइथड्रल खालाम जागोन माने जत मिथ्या जे नमिनेशन उइथड्रल खालामनाय जे डेमि हिने कहा तंनाय ओ डेमि उइथड्रल खालामनानै बो अपप्रचार खालाय दङ जे दनसेन त्रिपुरा नमिनेशन उइथड्रल खालायो हिने नरक आं जतने मीडिया मार्फत साख्लायनो मुसुगो न खाता बायदि म अजथा अपप्रचार खालामनानैसो आंनि मुं जनमणि त्रिपुरा आं 28 सिलासुरि मनोबंकुलनि एसटी कन्स्टिट्यूशननि काखुक दनसेन त्रिपुरानि आं डेमि आं मिया 17 तारिख যখন যিনি একটা কনস্টিটিউশন जायो दुईटा पार्टिसिपेट इस्यु गैया आं अलरेडि डेमिनि बागै आं ओंगोरजाक नमिनेशन जाक हेफो आनिबो कैंसल होइन थाहा हालाय बो आनि इंडिपेंडेंट होइन थाहा बिनि बागै मिया लास्ट 17 तारिख आं बोनो मिया 12:30 समय दायो आं बोनो आनि सि इंडिपेंडेंट आनि जे तंनाय न बोनो आं थाइ उदल खाया आन्दाय अलरेडि आन्दाय प्रुभ दङ आन्दाय रिसि कपि दङ हालाय जिनि जे ताबो अपप्रचार खालामनानै ताबो जे जिनि प्रार्थी मेन प्रार्थी जिनि दनसेन त्रिपुरा जे मेन प्रार्थीबो उद्रल खायनि जे अपप्रचार खालामनानै बो बिराद एकदम सम्पूर्ण मिथ्या जिनि अफिसियेल जिनि रिपोर्ट दङ सम्पूर्ण जिनि प्रमाणपत्र दङ बो कुनो खाजिया बिनि बागै आं ताखौ सानमुसुगो ना कुनो खाता बायदि बो उद्रल खाजिया जिन्दै दङ যদি केबा काहारा जे खायने दङ हाला जे बायला खायने दङ हलाय बनो सति पर्याये जे प्रश्न दङ र बनो एक्सन लानायाव आं सानमुसुगो